बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर, जोङो माखासे साननि आवगायनिफ्राय जागायजेननायनि माखासे सोंलुफोरखौ जोङो लानानै भिडिअखौ नायगासिनो दङ आरो गोबाङा जायफोरा नायगासिनो दङ बिथांमोना थारैनो बुजिदों आरो माखासे सोंलुफोर गोसोआव हयथ' दंबावो। बेबायदिनो माखासे कमन सोंलु जों फोथायारिफोरनि गेजेराव गोबांफोरहा बेफोर सोंलुफोरा दङ। दा बेयावहाय दिनै बे सोंलुखौनो फिन लानानै फैदों जेन जों रोखा जानो हायो आरो आंबो नोंथांमोननो बाइबेलनि मददजों जेन बाथ्राखौ बेखेवनानै होनो हायो। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो दिनैनि जि कमन सोंलु बे जाहैबाय आदम हावाहा सानै बिसाज्ला दङमोन, हेबल कयेन एबा कयेन हेबल। आदम हावानि बिसाज्ला गिदिरा गावनि फंबाय हेबलखौ सिथारबाय आरो सिथारनानै जि दाय जाबाय, दाय जानायखाय बियो बै जायगानिफ्राय गुबुन जायगायाव खारखोमानानै थाहैबाय। जि जायगाखौ नट होननानै बाइबेलाव फोरमायदों, बै नट होननाय जायगायाव थाहैबाय आरो बै नट होननानै थानाय जायगायाव बिसिनि थाथायखौबो नुनो मोनबाय एबा बिसिबो मोनबाय। बे बाथ्राया ओंखारदों आरो बेखिनियावनो मोनसे सोंलु फैयो जाहैबाय जे कयेना बबेनि हिनजावखौ मोनखो एबा बिसिखौ मोननो हाखो? दा बाइबेला बे बिषयाव माबाफोर दोनखोमानानै दोनदों नामा? जे बै जायगायावबो इसोरा गुबुन मानसिखौ सोरजिनानै दोनदोंमोन नामा, जेराव कयेना बैयाव थांनाय लोगो लोगोनो बिसिखौ मोननो हाबाय? बेबायदि होननानै सोंलु गोबां मानसिफ्रा खालामो आरो बे सोंलुआ जेनेरेलि गोबां फोथायारिफोरनि गोसोआव दङ। दा अनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो बाइबेलनि आन्दोआव सिङाव माबाफोर दंमारो नामा जे इसोरा जोंनो बेखेवनानै होजोबाखै, जे माबा मोनसे आदम हावानि अनगायैबो गुबुन मानसिफोरखौ बै नट होननाय जायगायाव सोरजिनानै दोनदोंमोन नामा, जेरावहाय पाप मावनानै खारखोमानानै थाहैनायाव कयेना बैयाव बिसि मोनहैनो हादों? दा जोङो बेफोरबायदि सोंलुनि फिननायफोरखौनो बे भिडिअनि गेजेरजों नायनो थांगासिनो दङ अनजाग्रा नायगिरिफोर। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो जेन थारैनो जोङो मा मोन्थिनो हायो एबा थारैनो माबा मोनसे गुबुन दंमारो नामा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो मोन्थिगोन। दा बेवहाय जोबजासिम नाय आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो लोगोसे हायोब्ला लाइक खालामनायखौबो दाबाव। मानोना गोबां खस्थ' खालामनानै, गोबां नाजानायनि गेजेरजों, गोबां देहेननि गेजेरजों बाथ्राफोरखौ, भिडिअफोरखौ नोंथांमोननो लानानै फैयो। जुदिअ मोजां एडिटिंफोरखौ खालामनो सम खाबुफोरखौ मोनस्लाबा, मोनसे भिडिअखौ जुदि मोजां एडिटिं खालामनोब्ला आंनो थाखाय 1 सप्तानि सम नांगौ जायो। नाथाय नोंथांमोननो लागै आङो सानफा भिडिअफोरखौ लानानै फैनाय जायो। दा बेवहाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। आंनि खस्थ'नि फिथाइ हिसाबै नोंथांमोना मोनसे लाइकखौ होनानै होदो आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, जोङो बे बाथ्राखौ मोजाङै बुजिनो थाखाय जारिमिननि आवगायाव थांनो नांगोन एबा आदम हावानि जागायजेननायनिफ्राय जोङो एसे बाथ्राखौ नायबोनो गोनां जागोन एबा नायबोनि, अब्लानासो जोङो बाथ्राखौ मोजाङै बुजिसिननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोन्थिगौ बाइबेला जोंनो फोरमायदों दि इसोरा आदम आरो हावाखौ गावनि महर मुस्रि बायदि सोरजिदों आरो बिसोरखौ 6 सानाव सोरजिनाय जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, 6 सानाव सोरजिदों आरो बिनि उनावनो इसोरा आदम आरो हावाखौ बोर होनानै बेबायदि बुंदों जागायजेननायनि 7:22 सिरियाव, बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, नोंसोरो गोबां बिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबीखौ बुंफब होदो आरो बिखौ सासन खालामदो। इसोरा थारैनो आदम आरो हावानो बोर होबाय जे नोंसोरो फोलेर बांलांदो होननानै। थिग बेबायदिनो आदम आरो हावाया गिबि फिसाज्ला हिसाबै कयेनखौ मोननो हाबाय, नैथियाव हाबेलखौ मोननो हाबाय। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर, जोंनि गेजेराव मोनसे गोरोन्थिया बेनोदि गोबां समाव जोङो आदमनि बिसाज्ला होननानै बुंनाय लोगोनो एबा आदमनि बिसा होननाय लोगो लोगोनो जों बे सानैनि बाथ्राखौल'सो गोबां मानसिफोरानो मोनथियो एबा गोबां बेक्तिफोरा, गोबां सुबुंफोरानो बेखौल' बुङो। कयेन आरो हाबेलनि बाथ्राखौल' बुङो जे आदम हावाहा सानैल' बिसाज्ला दङमोन होननानै गोबां मानसिफोरा बुङो। बाट देट इज रं। बियो गोबां गोरोन्थि। जों गोरोन्थि बुजिना लादों, गोबांफोरा गोरोन्थि साननानै लादों जे आदम आरो हावाहा सानैल' गथ' दं होननानै बुंनाया एकदम गोरोन्थिथार। बेखौ गोबाङा फोथायो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, आदमहा गोबां गथ'फोरबो दंबावोमोन, जेरावहाय जोङो जागायजेननायनि 5:3 आरो 4 सिरियाव ओरैहायबो बुंबावनाय दङ, जेब्ला आदमा 130 बोसोर जायो अब्लाना 130 बोसोर जानायाव सासे गथ' फिसाला जोनोम मोनबावदों। बेनि मुङानो जादोंमोन सेट। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला जोङो 3 मुंखौ मोननो हाबाय, कयेन, हेबेल आरो सेट। आरो बाथ्राया बेसेखिनियावनो जोबनानै थाङाखै अनजाग्रा ख्रिस्टनि प्रिय नोंथांमोन। बाथ्राया बेखिनियावनो जोबनानै थाङाखै। आदमनि गथ'फोरा जे बे 3आवनो जोबनानै थांबाय, बेखिनियावनो जोबनानै थाङाखै। जागायजेननायनि 5 सिरियाव रोखायै जोंनो फोरमायदों दि आदमहा बेसेबां गथ'फोर दं। बे जाहैबाय, आर बियो बिसाज्ला बिसाजोफोर मोनबावदों आर आदमा 130 बोसोर जोरनानै थैदों।
अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर बेयाव मा रोखायै बुंदों बे जाहैबाय आरो बियो बिसाज्ला बिसाजोफोर मोनबावदों बिसाज्ला बिसाजोफोर मोनबावदों बांसानद्रायनि बाथ्रा प्लुरेल्सनि बाथ्रा जेराव गोबां दं सासे सानैनि बाथ्रा नङा गोबां दं प्लुरेलनि बाथ्रा बेयाव मा मोनदों आदमहा केबल कयिन हेबल सेटल' नङा बिनिबो गोबां फिसाज्लाफोर दं आरो फिसाजोफोर दं दा अब्ला जोङो आदमनिफ्राय जि जोलै फैदों आदमनि जि गथ'फोर दङमोन बै गथ'फोरनि बिसय जों एसेब्लाबो आइडिया मोनबायना आदमहा केबल साथामल' गथ'फोर एबा सानैल' गथ'फोर नङा बिसाज्लाफोर बिसाजोफोर गोबां दङमोन नाथाय बेयाव बेसेबां दङमोन खैजोन दङमोन बेखौ बाइबेला बुङाखै दा बेयावहाय आंबो बे बाथ्राखौ बुंनानै होनो हानाय नङा 1000 2000 3000 100 जन 30 जन बेसेबां मानसि दङमोन बेखौ आं बुंनो हानाय नङा नाथाय बिसाज्ला आरो बिसाजोफोर गोबां दं होनदों दानाब्ला जोङो फैदो जे जि कयिननि पाप मावनायनि उनाव कयिना बबेनिफ्राय बिसिखौ मोनखो एबा हिनजावखौ मोननो हाखो बे बिसयाव जोङो दानाबा ओंखारलांदोनि कयिना माबायदि पाप मावदोंमोन आरो बोरै खारनो गोनां जाखो एबा बै जायगानिफ्राय गोजानाव थांनो गोनां जाखो बेफोर गासै बाथ्राफोरखौबो थोंजोङैनो नोंथांमोननो फरायनानैनो होनो हास्थायबाय आरो गोबावनि उनाव कयिना हायावनि बिथाइफोरखौ इसोरनो सालामि बावनो लाबोदों आरो हाबेलाबो गावनि फालोनिफ्राय गिबि जागिनाय मानैसो मेन्दा बिसाफोर आरो बिसोरनि मेजेमखौ बावबाय अब्ला इसोरा हाबेल आरो बिनि सालामि बावनायखौ नाजावबाय आन्थाय कयिन आरो बिनि सालामि बावनायखौ नाजावाखै बिनि जुनै कयिना बिमायनो राग जोंनानै मोखां सोमदों अब्ला फोरबोआ कयिनखौ होनदों नोङो मानो राग जोंदों नोङो मानो मोखां सोमदों नोङो गाहाम मावब्ला नोंनि सालामिया मानो नाजावजानाय नङा नोङो गाहामै मावब्ला पापआ नोंखौ हमनो थाखाय दरखंआव जमबाय थादों बियो नोंखौ हमनो हास्थायो आन्थाय नोङो बिखौ फेजेननो नांगौ आरो कयिना गावनि फंबाय हाबेलखौ होनबाय थु जोङो फोथाराव थांनि अब्ला बिसोरो फोथाराव थांदों बेयावनो कयिना गावनि फंबाय हाबेलनि जेंआ सिखांनानै बिखौ सिथारदों अब्लानो इसोरा कयिननियाव सोंदों नोंनि फंबाय हाबेला बहा बियो बुंफिनदों आङो मिथिया आङो आंनि फंबायखौ नेग्रा खोमा आरो इसोरा होनबाय नोङो मा खालामखो नोंनि फंबायनि थैया हानिफ्राय आंनियाव गाबज्रि हरदों आरो बिनि जुनै जे हाया नोंनि आखाइनिफ्राय नोंनि फंबायनि थैखौ लोंनो खौगासिदों बे हानिफ्रायनो नोङो साव मोनबाय नों बे हायाव जिरादफोर आबाद खालामब्लाबो दानिफ्राय हाया नोंनि लागै गोबां जर होनाय नङा नोङो फिरथिमियाव होखारजाग्रा आरो थाबायथिंबायग्रा जागोन अब्ला कयिना इसोरखौ होनबाय आंनि दाय फोनांजानाया आं सैनो हानायनिख्रुइ बांसिनद्राय जाबाय नाय दिनै नोङो आंखौ हा हुनिफ्राय होखारबाय आरो आङो नोंनि मोखांनिफ्राय आन्दो जानो गोनां जाबाय आङो फिरथिमियाव होखारजाग्रा आरो थाबायथिंबायग्रा आरो जायनो आंखौ लोगो मोनगोन बेनो आंखौ सिथारगोन अब्ला फोरबोआ होनबाय बेबादि नङा सोरबा कयिनखौ सिथारब्ला बियो खनस्नि खन गावनि मावनायनि फाल्था मोनगोन आरो फोरबोआ कयिननि लागै मोनसे सिन दोनदों नङाब्ला जायनो बिखौ लोगो मोनगोन बेनो बिखौ साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बेखिनियाव गोसो होनो थाखाय खावलायनाय जादों बे जाहैबाय जागायजेननायनि 4:14 आरो 15 सिरियाव इसोरनि बुंनाय बाथ्रा जेब्लानो कयिना दायखौ मावबाय बै समाव कयिना गोबां गिदों येस अनजाग्रा नायगिरिफोर गोबां गिदों बे गिनाया मा सोरबाया आंखौ सिथारसिगोन येस सोरबाया नोंथांमोना थर खालामगोन आरो जायनो आंखौ लोगो मोनगोन बेनो आंखौ सिथारगोन 14नि जोबथायाव मा बुंदों जायनो आंखौ लोगो मोनगोन बेनो आंखौ सिथारगोन बेबायदि होननानै बुंदों जायनो लोगो मोनो देट मिन्स अलरेडि जेब्ला कयिना दङमोन बै समाव कयिननि अनगायैबो आरो गोबां मानसिफोर दंबावोमोन देट मिन्स आदम आरो हावानि बिसाज्ला बिसाजोफोरा बै समावनो गोबां जाखाबायमोन येस अनजाग्रा नायगिरिफोर बिनिखायनो कयिना बेयाव जिंगासिदों आं जिहेतु गिदिर दाय मावबाय गिदिर खामानि मावबाय जे आङो गावनि फंबायखौ सिथारबाय हेबलखौ सिथारबाय बेनि थाखाय बेखौ सिथारनायखाय आंखौबो गुबुनफोरा मा खालामगोन बुगोन जायनो आंखौ लोगो मोनगोन बेनो आंखौ सिथारगोन येस बेखौ होनदों आरो बिनि उनाव 15याव फोरबोआ मा बुंखो इसोरा मा बुंखो बेबादि नङा सोरबा कयिनखौ सिथारब्ला बियो खनस्नि खन गावनि मावनायनि फाल्था मोनगोन सोरबाया जुदि कयिनखौ बुथारोब्ला होननानै बुंदों देट मिन्स अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर आदम हावाहा हेबल कयिन आरो सेट बै समाव केबल बिसोरल' दङमोन बे नङा जि समाव कयिना हेबलखौ सिथारदोंमोन बै समावनो अलरेडि गोबां गथ'फोर आदम आरो हावाहा जाखाबायमोन बिनिखायनो बेयावहाय कयिना जायनो आंखौ लोगो मोनगोन बेनो आंखौ सिथारगोन होननानै बाथ्राखौ बेखेवदों मानसिया जे गोबां जाखाबायमोन बे बाथ्राया बेयाव फोरमान जादों
दानाब्ला जों जारिमिन फरायनायाव थांफिनबावनि अब्ला कयेना फोरबोनि मोखांनिफ्राय जानलांदों आरो एडेननि सानजाथिङै थांनानै न'ट हादराव खामिदों आरो कयेना गावनि बिहिजों लोगोआव थानायखाय बियो बिसा थानानै इनकखौ सारिदों। अनजाग्राफोर बेखिनियावनो जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय गोबां सोंलुफोरा फैयो जाहैबाय। बे जाहैबाय कयेना बै एडेन बारिनिफ्राय खारनानै न'टआव सहैदों आरो न'टआव सहैनाय लोगो लोगोनो बियो बिहि मोनबाय, बिसि मोनबाय आरो गथ'बो मोनबाय होननानै दा बै बिसिया बहानिमोन होननानै गोबां मानसिफोरा सोङो। अनजाग्रा नायगिरिफोर, बै न'ट हादराव एबा बै न'ट होननाय जायगायाव रावबो गुबुन मानसिया गैखायामोन, बैयाव गैयामोन। नाथाय अनजाग्राफोर, जेब्ला कयेना न'ट फारसे थांदोंमोन, जानांगौ बियो बै एडेन बारिनिफ्रायनो एडेननिफ्रायनो आदम हावानिनो बिसाजो जि बिसाजोफोर दङमोन, बै बिसाजोफोरखौ हयथ' जानो हागौ बिनिफ्रायनो बियो लानानै फैदों आरो नङाब्ला गावनिनो फंबायफोरनिनो बिसाजोफोरखौ बियो लानानै फैफादों। डेट मिन्स अलरेडि बैयावनो हाबा जाखाबायमोन। येस अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जे न'ट हादराव एबा बै न'ट होननाय जायगायाव जे सोरबा मानसिफोरा दंखायोमोन, सुबुंफोरा दंहैयोमोन, थाखादोंमोन, इसोरा गुबुन सोरजिना दङमोन, बे नङा बाथ्राया। नाथाय जे कयेना जि बिसिखौ मोननो हादों, बे बिसिया गावनिनो बंस'नि, गावनिनो परियालनि, बिफानि बंस'निनो बियो सासे बिसाजोमोन आरो बेखौनो बियो मोनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नाथाय बियो गावनि बिनानाव ना गावनि फंबायनि बिसाजोफोर बेखौ रोखायै आंबो बुंनो हानाय नङा, मानोना बाइबेला बे बिसयाव बुङाखै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, नाथाय जों बेखिनियावनो जों बेखौनो साननानै लानांगोन एबा जों गनायनानै लानो नांगोन जे आदम आरो हावानिफ्रायनो फैनाय जि गथ'फोर दङ, बै गथ'फोरनिफ्रायनो जि कयेना मोननाय जि बिसि दङ, बे आदम हावानिनो फिसाजो जानो हागौ, नङाब्ला गावनिनो फंबायनि बिसाजोफोर जानो हागौ। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, आदमा गासै बुहुमाव 930 बोसोर जोरनानै थादों आरो बै 930 बोसोर बैसो जोरनानै थानायाव बेसेबां गथ'फोर जोनोम जागोन साननानै एसे नायनायसाय। आं नोंथांमोननो जोंनि बुहुमनि मोनसे रेकर्डखौ बुंनानै होनो नागिरदों। दासिम जि बुहुमाव जि बिमा बिफाफोरा बयनिख्रुइबो गोबांसिन गथ'फोर गोनां जि वर्ल्ड जेनियास रेकर्ड जानानै दङ, बिथांनि मुंखौ खारिनानै होनो हास्थायदों आरो बिथांहा बेसेबां गथ'फोर दङमोन आरो बिथाङा बेसेबां बोसोर बुहुमाव जोरनानै दङमोन, बेसांखिनि बोसोराव बेसेबां जोन गथ'फोरखौ बियो जोनोम होनो हादोंमोन, बेखौ बुंनानै होनो नागिरदों। रुस हादरनि फेदर बासिलिप होननाय सासे बिफा, बे बिफाहा गासै 69 गथ'फोर दङमोन, 69 गथ'फोर आरो बिथांनि जिथु बैसो दङमोन, बैसोआ जाहैबाय प्राय 75 बोसोर थांनानै थादोंमोन आरो बे 75 बोसोरावनो बियो गासै 69 गथ'फोरखौ मोननो हादों आरो बे वर्ल्ड रेकर्ड, बेखौनो दासिमबो रावबो सिफायनो हायाखै। बिथांनि जोनोमा 1707 आव जादोंमोन आरो बिनि थैनाया जादोंमोन 1782 आव। गासै बोसोर हिसाबै सानोब्ला जोङो 75 बोसोरखौ मोनो। 75 बोसोराव 69 गथ'फोर। 75 बैसो एबा 75 बोसोर बुहुमाव थांना थानायावनो जुदि 69 गथ'खौ जोनोम होनो हादोंब्ला साननानै नाय, आदम आरो हावाया एबा आदमा 930 बोसोर बुहुमाव थांनानै दङमोन, अब्ला बिसोरो बेसेबां गथ'फोरखौ जोनोम होदों आरो बिसोरनि गथ'निफ्राय बेसेबां माबायदि बांबोदों, बेखौ एसे इमेजिन खालामनानै नायनायसाय। अब्लानो जोङो कयेननि बिसिनि बाथ्राखौबो साननानै मोनहायोदि बबेबा न'टआव मोनहैनाय एबा बहाबा थांनानै मोनहैनायनि बाथ्रा नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय आदमनि गथ'निफ्रायनो एबा गावनि फंबायनि गथ'फोरनिफ्रायनो कयेनाबो गावनि बिसिखौ मोनदों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे बिसयाव एसेब्लाबो रोखा जाबाय होननानै मिजिंथिदों आरो नोंथांमोनाबो गावनोबो देहेन खालामगोन आरो बे बुंनायाव माबाफोर जुदि थालांदोंब्ला आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौबो फेंहरगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। थेंक इउ।